सिमांस्रि सिखारबाय थाबनो मा जाबावगोन गथ'जों आं सानानो सानसो हाला खामानि दामानिबो मावला खर'आसो गरम जालांजोब्बाय आंहा आइदै जि जाबाय लावगाखौ बावनो नाजादो खावजोंनो मोजांबाबो गाज्रिबाबो थांनांसिगोन आं लावगानि अनगा थानो हानाय नङा लावगाखौ मोनाबा आं थैलांगोन बेयाबो थैलांबाय आरो नोंबो थैनो नागिरदो Bima, lagu apa selain nodong lagi ya? Dong. Bikelinga lai. Lagu apa saya japai nempeling order. Maaf Pak. Ang bungkadengmana nengkau? Bidi moजां मोननायखौ बाद होना साला सिमांस्रिनि थाखाय नों दिनै बुजानांबाय Apa ang मालाबाबो बेखौ बावनो हानाय नङा सिमांस्रिनि अनगा आं थानो हानाय नङा नों दिनै सिमांस्रिनि अनगा थानो हाया जाबाय Apa आं सिमांस्रिखौ मोनाबा थैगोन आं बिनि अनगा थानो हानाय नङा मा नों बिनि अनगा थानो हाया जाबाय नों बिखौ बावनो नाजानांगोन नङाबा दिनैनो दानो ओंखारलां जागोन apa आं ओंखारलांसै बिफा नों गथ'खौ मा होनखो Ayah apa angker langsung sah neng datang थांनो हो इखो roje besi गोजानाव Besi गोजानाव दिनै Besi गोजानाव नुवा नोंखौ नुवा गैया नों Simangsri आंनि सौ नों मालाबाबो नुदाथा बुरखाव सिमांस्रिया आंनि अनगा नोंनि मालाबाबो जानो हाया
Simangsri, nung thâu thằng đi sơi. Thâu lão ga. Simangsri आरो लावगाया गोजान जायगायाव जाय खारलाङो। बेसेयावनो आंनि सिमाङा जोबथेलाङो।